गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटिउब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय प्राइभेट जबनि रादाब लानानै फैबाय। रस एनजिअ भेकेन्सि ओंखारदों। भेकेन्सियानो जाबाय कोअर्डिनेटरनि पस्टआ मोनसेल'। बेवहाय मेल फिमेल केन्डिडेट एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरनि क्वालिफिकेसना जानांगोन MSW, MA ससिय'ल'जि, MA साइक'ल'जि, MA एडुकेसन आरो एप्लाइ खालामनाय बिजाथि मोना एक्सपिरियेन्स अफ डिस्टिट्यूट चिल्ड्रेन, चाइल्ड राइट, चाइल्ड प्रजेक्ट, यंग एनार्जेटिक, हार्ड वर्किं पार्सन जानांगोन। सायख'जानाय बिजाथिमोना दानफायाव 14,000 सेलारि महरै मोनगोन आरो बिजाथिमोना दिनैनिफ्राय 7 साननि गेजेराव आर'जलाइखौ गथायनांगोन। भेकेन्सिया ओंखारदों चाइल्डलाइन इन्डिया फाउन्डेसनाव। बिनि कलाबरेट अर्गेनाइजेसना जादों रस एनजिअ। बे रस एनजिअनि अफिसा दङ टंलायाव। लोगोसे नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय गोसो गुदुंब्ला आंनि इउटिउब चेनेलनि डिसक्रिपसन लिंकआव होखानाय कन्टेक्ट नाम्बार आरो इमेल एड्रेसाव सुलाद लानानै एप्लाइखौ खालामनो हागोन। गोजोन्थों।